2011 For the first time I met her in my life. जेखौ आं सानदोंमोन आरो बुजिदोंमोन बेनि गासैबो उल्था जालांजोबगोन आं बेखौ माब्लाबाबो सानफेराखैमोन। बे न'आव माबा नङा माबा दंखाथारो। रिथा आहा नोंनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनासंनायनि जेबो सम गैया। खालामनो नोंथां एस ए मेम्बार अफ आसाम टुरिजम डेभेलपमेन्ट कर्परेसन आंहा बे न'आव रेस्टुरेन्ट खुलिनायनिसो थांखि दंथारो। जानांगौ नों बे न'आव खामानि मावनायाथ' जोबोर गोबाव जाबायना। बाबा जुदि आं दै दांनो मोनाबा आं माबोरै दुगैगोन? जागायजेनबाय थैनि बोहैनाया जागायजेनबाय। हेलौ लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। नोंथांमोनहा बे भिडिअ क्लिपजों लोगोसेनो थाम्बनेल आरो टाइटेलखौ नायनानै एसेब्लाबो हमदांमोनखाबाय बे भिडिअआ मानि सायाव जागोन। स' लोगोफोर, बेनो जादों गलापी फिल्म प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानाय बे बोसोरनिनो 1 सेप्तेम्बरावनो रिलिज खालामजानाय रिटार्न अफ सोल जोनोम जोनोम मुंनि आबुं बर' सावथुन। बे सावथुनावनो गाहायै फाव खालामदों इन्द्रजित नार्जारी, जनाली बसुमतारी, रिबेक मुसाहारी, लोगोसेनो राजिब ब्रह्म, गोम्बोर एबा अमर नार्जारी, तरेन्द्र नाथ ब्रह्म, कमलेश्वर मागुर, सनाश्री पेटारसन आरो गोबां फावगिरिफोर। स' लोगोफोर, बे सावथुननि स्ट'रिखौ लिरदों लोगोसेनो डाइरेक्ट खालामदों बिथां सन्तोष बसुमतारी। बे सावथुनखौ प्रडिउस खालामदों मेनका नार्जारी, ममता नार्जारी आरो निजोरा नार्जारी बिथांमोनहा। करिय'ग्राफ खालामदों बिथां सोरां नार्जारी आरो कातिनाथ नार्जारी बिथांमोनहा। मेथाइखौ रोजाबदों जेकि नार्जारी, निउनिता बसुमतारी, माया दैमारी, इन्द्रजित नार्जारी आरो सन्तोष बसुमतारी बिथांमोनहा। स' लोगोफोर, बे सावथुनखौ सोरबाफोर नोंथांमोनहा नायखांबायब्ला माबादि जादों कमेन्टआव खिन्थाहरनो हागोन। लोगोसेनो सोर सोर नोंथांमोनहा नायनो थाखाय नेनानै दङ नोंथांमोनहाबो फोरमायहरनो हागोन। मानोना गोबाव सम जों बर'नि हरर मुभि बेफोरबायदि नुनो मोननाय जायाखैमोन। बेनिखायनो आंबो बे सावथुनखौ नायनो थाखाय जोबोरैनो एक्साइटेडखा। स' लोगोफोर, बेजों लोगोसेनो बे सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।